गासैबो धोरोमावनो लिरनाय दङ जे जोङो माबा मोनसे मोजां खामानि मावोब्ला इसोरनि मुंजों जागायनांगौ होननानै थिग दिनै मोन्दांथियाबो नोंथांमोननि आशीर्बाद नोंथांमोननि बोर नोंथांमोननि ब्लेसिंस लानानै दिनै आवगायबाय नैबे हाबाफारिखौ मावनो होननानैहाय थांखि लाबाय जिहेथु नोंथांमोनाथ' निश्चय नुखाबाय आं मैयानो हगारखाबाय आंनि मेन थांखिया मामोन सारप्राइजआ मामोन बेखौ आं मैयानो मोजाङै नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय दिनै थारैनो बिराद गिदिर सिमाङा आंना साक्सेस जाबाय लोगोफोर बेफोर गासैबो नोंथांमोननि थाखायसो पसिबोल जाजोबदों हयथ' नोंथांमोना आंखौ बेबायदि अनामोन बा बेबायदि सापर्ट होआमोनबा आं बेबायदि थाखोसिम दावगानो हानाय नङामोन बेनिखायनो गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय गोजोननायखौ बावहरनाय थाबाय आं सासे गोरिब न'खरनि फिसा लोगोफोर स' बेवहाय बुंनांगौनि माने भइस रेकर्ड होनायावनो माने आंना मोदैयानो ज्रोम ज्रोम गदों आरो मानो होनबा आं एक्सप्लेन खालामनो हायाखै माने जोंबायदि नेहाद गोरिबनि फिसाखौ जे नोंथांमोना एसेबां अनबोबाय एसेबां सापर्ट होबोबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनाब्लाबो गाज्रिबाबो ओरैबायदि सापर्ट होबोबाय माने बुंनो सोदोबानो गैला आरोना जायनि जाहोनाव आङो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनो हाबाय आरोना लोगोफोर गोबां स्ट्रागल खालामदों आङो बेनि थाखाय गोबां खस्थ' खालामदों माने आं सिगांनि भिडिअ'आव बुंखादों लुबैनाय माबा मोनसे हास्थायनाय बेफोरखौ गोसो हमथा दिनै नोंथांमोननि आइडियाजों नोंथांमोननि ब्लेसिंजों नोंथांमोननि जिथुनिखि बोर हरनाय बेजों आं बेखिनिखौ मोनफुंनो हाबाय आरोना स' बेनिखायनो थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैखौ आरो आब' आलायस्रि आब' सिमा आरो सोरबा सोरबा बिदि खावलायनाय दंमोन आरोना ओमफ्राय बिथांमोना नुजाफैनो हायासै मानो होनोब्ला टाइमा फुंनि 9टानि सिगाङावनो माने अपेनिं खालामनांगौ जिहेतु बेनि थाखायनो आरो लाकिलि बे टाइमावनो नैबे आयं केशबखौ सालबारिनि बिगोमा हिसाबै सिनायजानाय जिहेतु बिथाङानो आंनि बे दखानखौ अपेनिं खालामफैबाय फिथा हाफैबाय आंनि फंसे खावलायनायावनो आयंआ खारबोबाय बिनिखायनो आयंनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि बेबायदि फिसा हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद होनायनि थाखाय दायो एक पाक खमाय जा थौ थौ हाबदो खेबसेनो जाबाय आंना फिसाफोरा बै लोंनायनि सासे आसामनि आरो दंबावो सानै जागायनोसै नै ओरैहाय जायनो नांगौ स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों माखौ फसायदों बिराद मोजां एक्सपिरियेन्स आंथ' गाननाय नायखांबायानो बिराद मोजां आरोना नायनायदों ओमफ्राय सारप्राइज नै
सरप्राइज सिस्टारा फैबाय नैबे सिस्टाराबो फैबाय जोंनि क्लास सेंग्राफोरनि दासो फैदो जोङो लेट जाबाय जोंना फैनाया जोंना फैनाय जोंना ब्रादार बसुमतारियाबो फैदों दखान अपेनिंआव आरो र' मा होनदो दे खोथानाय हा खोन्थानाय मा होनदो अनलाइनावबो मोननो हागोन जाहैबाय अनलाइनाव हरगोन सोर माखौ पसन्द मा होनो खबर हरनानै अनलाइन बानायनानै लाबोनो हागोन आरोना मोजां मोजांथार नै गोजाखौ आं मार मोजां मोनथारो आरोना इयो कयर कालारनि दङ कयर कालारनि गैला शपिं खालामफैदों आरो इसोरो मानसिफोरखौ थिगसे शपिं खालामफैदों नुदों फुजानि लाबाय अपेनिंनि जात्रा खालामनोसै लाजोबदो आंनि सरप्राइजआ बेनोमोन आरो इउटुबाव थांनानै नाय माबायदिहाय प्लेनिं खालामदो बोरै प्लेनिं खालामनाय माबायदि स्ट्रागोलजों इउटुबाव आं मोजां फोरमायना मानसिफोर रिल्स बानायनो मार्केट जादोंमोन गालांसै बिसोरो आंखौ আইডিয়া দিল না মই ভালে চলক প্রথম ফার্স্ট প্রথম অবস্থার কাহিনী जोबोद सोमोनांथाव दिनैना लोगोफोर फार्स्ट कास्टमारानो जाहैबाय बे मुसलमान सिख्ला गथ' आरोना जोंनि बर'नि दख'ना बायनो फैदों आरो बेबो आंनि दखानाव सोमोनांथाव ना फार्स्ट कास्टमार आरो दंबावो नै ओरैहाय सेकेन्ड कास्टमार गामसा सेकेन्ड कास्टमार आंना माला दे नै माला दे बर' गामसा